खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। BTC सोरखारा UPPLनो गोबां हाजार बिघा हाखौ हगारनानै होनो नागिरनायखौ लानानै अल आसाम ट्राइबेल संघ BTR कोअर्डिनेटरा मोनसे सावरायमेल बानजायदों। तामुलपुर जिल्लायाव अल आसाम ट्राइबेल संघ BTR कोअर्डिनेटर कमिटिनि गाहाय मासिगिरि निरन्जन ब्रह्मनि मासि लानानै मोनसे मावफुंमेल जानानै थाङो। बे मावफुंमेलनि गेजेरजों माखासे गोनांथार आयदाफोरखौ लानानै सावरायनायजों लोगोसे थांखि लानाय जायो। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों दि BTR ओनसोलाव जनजाति हारिफोरा संबिधाननि अधिकार मोननायनि उनावबो बायदि रोखोमनि खैफोदजों गोबां मोगा-मोगि जानो गोनां जागासिनो दङ। ट्राइबेल माहारिनि हानि रैखाथिया दासिमबो जाफुङाखै आरो मोनथायखौ जों दासिमबो मोनफुंजोबनो हायाखै। बेजों लोगोसेनो बिथांमोना गोख्रों अजद होबावदों दि आथिखालनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BTC सोरखारा हाजार हाजार बिघा हाखौ UPPLनि मुङाव हगारनो नागिरदों जायनि जाहोनाव जनजाति हारिफ्रा गावसोरनि हानि मोनथायखौ खोमानो गोनां जागोन। बे बेलायाव BTC आरो आसाम सोरखारा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हायाव बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो नाङा होननानै दाबि खालामदों। जुदि UPPLनि हाखौ हगारथारनो गोनां जायो अब्ला बे कारखाना गायसंनाय समाव BTR ओनसोलनि थागिबि जनजाति सुबुंफोरनो 75% साख्रिनि सुबिदाखौ होनांगौ आरो गुबुन गुबुन जाथिनि सुबुंफोरनो 25%खौ रिजार्भ खालामनानै होनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो बे कारखानायाव बायजोनिफ्राय फैनाय सुबुंफोरनो हानि मोनथाय आरो भटनि मोनथायखौ माब्लाबाबो होनो मोननाय नङा होननानै बुंथिबावदों बिथांमोना। बेजों लोगोसेनो बिथांमोना अजद होनाय बादिब्ला BTC ओनसोलाव फ्राय 4 लाख बिघा हाखौ ट्राइबेल नङै सुबुंफ्रा दखल खालामनानै लादों आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ दखल खालामनानै लानाय सुबुंफोरखौ BTC सोरखार आरो आसाम सोरखारा थाबैनो इभिक्सन खालामनांगौ होननानैबो दाबि दैखांदों। बेराफारसेथिं सिगांनि समावबो रामदेबनो गोबां हाजार हाजार हाखौ हगारनानै होदोंब्लाबो BTC ओनसोलनि जाथि जनजाति सुबुंफोरा जेबो मुलाम्फा जायाखै। गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ हाबफैहोनो थाखायसो जायगा हगारनाय जादों होननानै बुंथिबावदों बिथांमोना। बाक्सायाव सोमजिदों फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मोब्लिब बिफाननि गोहैलु आखुनि थाखायनो सासे बाक्सानि टेंकिभाङानि किशोर कुमार मुंनि सुबुङा अबथिरायै जिउ गोमादों। खौरां मोननाय बादिब्ला मोब्लिब थारनि गोजाम थारखौ सोलायनानै गोदानै थार होनायाव लामाजों ओंखारबोनाय किशोर शर्मा मुंनि सुबुंनि मोदोमाव मोब्लिबनि हाइ भल्टेजनि तारा जनानै गोग्लैसिनायनि जाहोनाव जायगायावनो बिथाङा जिउ खहा जादों। बे जाथायखौ लानानै जायगानि सुबुंफ्रा मोब्लिब बिफाननि सायाव रागा जोंखांनाय फोरमायदों आरो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय दाबि खालामदों। आसाम बिधान सभायाव सोलिगासिनो थानाय बाजेट जथुमनि मैया नैथि सानाव ड्राग्स फानग्रा आरो ड्राग्स बाहायग्राफोरनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय सावरायलायनाय जादों। बे सावरायलायनायाव गिबि मन्थ्रिया गोनांथारै बिबुंथि लाखिदों। रायजोआव सोलिगासिनो थानाय ड्राग्सनि फालांगिरिफोरनि सायाव गोख्रोंसिनै संदाननाय जागोन आरो बेनि सायाव लोब्बा थानाय सुबुंफोरखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिनै राहा लानाय जागोन। ड्राग्स फालांगिरिखौ होबथानो हायोब्ला रायजोआव माखासे आयेन बेरेखा खामानिफोर आरो दायगोनां हाबाफारिफोराबो बन्द जागोन होननानै बुंथिदों गिबि मन्थ्रिया। तामुलपुर हाग्रा बिफाननि गोख्रों नाजानायाव मैयानि सानाव आयेननि बेरेखायै दंफां हाग्रा मिलखौ बोखांनो हादों। तामुलपुर हाग्रा बिफाननि बेन्दोंआव थानाय गरेस्वरनि हारिजरायाव मैयानि सानाव आयेननि बेरेखायै दंफां हाग्रा मिलखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि तामुलपुर हाग्रा बिफाननि रेन्जार बाबुल ब्रह्म बिथांनि फोरमायथिनाय बादिब्ला थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिलखौ बोखांनो थाखाय गोख्रोङै सिग्रोमगासिनो दंमोन नाथाय गासैबो मालफोरखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन होननानै मिथिहोदों। बेनि अनगायैबो रेन्जार बिथाङा फोरमायथि बावदों दि दंफां हाग्रा मिलखौ आयेन बेरेखायै हाग्रा बिफाननिफ्राय गनायथि लानानै दंफां हाग्रा मिलखौ गायसननांगौ होननानै फोरमायदों। बेजों लोगोसेनो दंफां हाग्रा मिलनि जायखिजाया आगजुखौ हाथाय बाजार फाननायखौ बन्द खालामोब्ला आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिल फसंथानायाबो खमायगोन होननानै फोरमायथि बावदों बिथाङा। मैयानि बे आयेन बेरेखायै दंफां हाग्रा मिल बोखांनायाव तामुलपुरनि मावफारि आरो गान्धीबारि हाग्रा बिफाननि मावफारिया बिथांमोननि जयै सिग्रोमनायाव बे हाबाफारिया जानानै थाङो। बेनि अनगायैबो चिरांनि बासुगावआवबो आयेन बेरेखा दंफां हाखावनाय मिलखौ सिग्रोमनानै हमनो हादों। रेन्जार जयन्त दैमारिनि सिग्रोमनायाव बे दंफां मिलखौ बोखांनो हानाय जादों। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा सुबुङा गोब्राब जोखोम जानानै खुनुरोखोमै गावनि जिउखौ रैखा मोननो हादों। दुधनैनि रौमारि मुंनि गामियाव जादों बे जाथाया। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला हाग्रानिफ्राय आदार नागिरनानै फैनाय मैदेरा हरखाब गाग्लोबनायनि जाहोनाव 69 बोसोर बैसोनि सासे कौशिक मराक मुंनि सासे सुबुङा जोखोम जादों। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव जायगानि सुबुंफोरा बिखौ बोखांनायजों लोगोसे फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। चिराङाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 3 सुबुंनि गोब्राब जोखोम जादों। चिरांनि सामथाइबारि राजा लामा फारसे फैबाय थानाय समावनो हरखाब गंसे MN04P2869 नम्बरनि गंसे मारुति सुजुकी स्विफ्ट गारिया जाब्रबथाय जादों। जेराव बे जाब्रबथायाव 3 सुबुङा गोब्राब जोखोम जादों नाथाय बे जोखोम जानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ सिनायथिनो हानाय जायाखै।
दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।